गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। नगाव जिल्ला पुलिस खुंथायनि प्रन्जल फुकननि दैदेननाय पुलिस हानजाया सं दाननानै खावनानै लाबोनाय मासे मोसौखौ जख्लाबन्दायाव हमनो हादों। AS01 BY 7291 नम्बरनि गंसे मारुति गारियाव लाबोबाय थानाय समावनो साब्रै सुबुंजों लोगोसे मोसौखौ हमनो हायो होनना नगाव जिल्ला पुलिस खुंथाया मिथिहोदों। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय साब्रै मोसौ सिखावजों लोगोसे गारिखौ पुलिसा जिम्मायाव लानायजों लोगोसे आयेन बादि राहा लानाय जागोन होनना मिथिहोयो। गुवाहाटि रेल बादायाव रेल बिफाननि पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा लाबोनाय 1 केजि सनाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै फालांगिरिखौ एबा दायनिगिरिखौ एरेस्ट खालामो। हमजानाय सानै सुबुंनि मुंखौ राहुल सनी आरो सन्दीप कुमार राजस्थाननि थागिबि होनना मिथिनो मोन्दों। आसामनि बक'आव सासे 40 बोसोर बैसोनि सुबुङा बेरे फालोजों गाग्लोबजानायनि गेजेरजों एबा बेरे फालोजों होसो होसो जोजानानै थैनो गोनां जादों। थैनाय सुबुंनि मुंखौ प्रदीप बिश्वास होननानै मिथिनो मोन्दों। प्रदीप बिश्वासखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हानाय जायासै। बशिष्ठ पुलिसा बशिष्ठ सारिआलियाव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों आयेननि बेरेखा लांनाय मा 32 मोसौफोरखौ रैखा खालामनो हानायजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौबो हमनो हादों आरो बेफोर मोसौफोरखौ आसामनिफ्राय मेघालया फारसे लांनो नागिरदोंमोन, नाथाय लांनो हानाय जायासै। आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव हमजाबाय। हमजानाय दायनिगिरिनि मुंखौ आकिब आली 25 बोसोर बैसोनि आरो आकिब आलीआ सनापुरनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो।